Laga, we have. No, needn't try. National Navy. Ayo, ayo, ikut. Hello लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ जोंबो मोजाङैनो दङ स' दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोंनि बेंगलर फांसन दं आरोना जानुवारि 1 थारिखआवनो जादों बे फांसना ओमफ्राय नोंथांमोनखौ बयबो हेपि निउ इयार लोगोफोर 2025नि स' दायो जोङो मा इन्जय खालाम नोंथांमोना नायलांदो आरोना स' दायो जों मेगि जागासिनो लामायाव माने फुङाव ओंखारदोंमोन नालाय लोगोफोर एसे गगा मोनदों लोमजानायबो मोनदों आरोना आङो मेगि जागासिनो आरोना गारि सिङाव दा जाखायाबा नङाबा ओंखाम उखैब्रेगोन ना न'निफ्राय संनानै लाबोखादों आरोना दानिया जोंहा आब' सिलसिला मोननियाव दङ आरोना ओमफ्राय दानिया जोङो दस्रा जायगायाव थांबावनोसै आरोना लोगोफोर जोंना दस्रायावसो नाय जायगाया लोगोफोर एकदमबारे बैजों नै बिथिंसो थांनांगौ दुकान में आए हम लोग डायरी मिल्क ले लिया गाइस देखो कितना बहुत सारा मिठाई ले लिया हम लोगों ने दायो जों हाबनोसै आरोना सिङाव New Year-आवहाय लोगो मोनदों ओमफ्राय मेरि क्रिसमासाव लोगो मोनाखै New Year-आव लोगो मोनफैबाय दे Happy New Year Happy New Year नि बेनिसे लाबाय बानि YouTube खेमनायालाय सोरबा Happy New Year Happy New Year Hi cutie cutie Happy New Year. Sudah. Andrami. Kau thala dong. Sekini orang tanah udah ibel. Kerang lo. Nah, finally kita mau berjak ke zaigel.
Serang District, Kagari. Raspur, so Google Nari Jono Miche, Oibe, so Serang District here, Bengal Ronikata. Bengal Ronikata, Ranipur, Ranipur, Sazer, Are visual research Chapter 3, verse 14, 13 and 14. Brothers and sisters, I do not consider myself yet to have taken hold of it. But one thing I do, forgetting what is behind and starting towards what is ahead. I press on towards the goal to win the prize for which God has called me heavenward in Christ Jesus. Amen. Firstly, our amazing boy again. Our Peter Thomas Lady provided the Kusum again. बेखौ एक्सपेक्ट खालामाखैमोन आरो आंबो गोदान नङा आं आवगोलबो बेंगलर बड' चार्चआव जाजेननायनिफ्रायनो दङ आदानि घन्टा पास्टर बिफुंमोन जों बयबो एखेलगे खामोन गोदोनिफ्रायनो सोरबा सोरबा सिनायिबो जानो हागौ नाथाय गेजेराव आं फैनाय जायाखै टाइमिंफ्राबो मिलाया आरो कभिडनि उनाव माने गेप जादों आरो जायखिया आं जाहैबाय अमर ब्रह्म आं बेंटल गेट चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय आरो आंनि मिसेसआ बैयाव दङ दिनै दाख्लै ख्रिस्टमासआव आंनि मिसेस मुखाबला नार्जारिया फैदोंमोन आरोखि ओमफ्राय जोबोद मोजां मोनदों बियो ओमफ्राय फार्स्ट टाइम बेबायदि बर' हारिनि गिर्जा जानानै ज' जुथुमनाय जानायखौ नुनानै जोबोद मोजां मोनदों ओमफ्राय गावनि लोगोफोरखौबो लोगो मोननानै दा ओमफ्राय दिनै फुङाव आंखौ फोजानानैहाय लानानै फैथारबाय थ' थांनि बयजोंबो नुजाहैनायनि बोसोर गोदाननि एसे रायज्लायनायसै बा लोगो हमलायनोसै होननानै स' आङो बेंगलराव 20 बोसोर बायदियानो जाबाय थानाया आं जेपि मर्गान चेसआव मावो मोनसे आमेरिकान बेंक एज अ भाइस प्रेसिडेन्ट इन फाइनान्स बेनो आंनि सिनायथि एन्ड थेंक इउ स' माच ओमफ्राय आं आंनि गोरबोनिफ्राय साफ्रोमखौबो हेपि निउ इयार बावनाय थाबाय आरो बेंगलर बड' चार्चनि मेम्बार्सफोर जाय दिनैनि बे हाबाफारिखौ लादों बिसोरखौ आं जोबोद जोबोद साबायखर होनाय थाबाय मानो होनब्ला बिथांमोन नङाब्ला दिनै बेबायदि जुथुमनाबो जानाय नङामोन आरो बिथांमोननि थाखायसो दिनै बिसोरनि हार्ड वर्किं डेडिकेशननि थाखाय दिनै बिसोर बे बेंगलर बड' चार्चखौ सालायबोगासिनो दङ आरो बिथांमोन नङामोनब्ला बे गोबां फैबाय गोबां थांबाय नाथाय मेम्बार्सफोर जाय बोसोरै बोसोर गोदान गोदान मेम्बार्सफोर फैयो बा भाग लायो बिथांमोननि थाखायसो बे जोंनि बेंगलर बड' चार्चआ सोलिबोगासिनो दङ आरो आं बिसोरखौबो गोबां गोबां बेस्ट विशेस होनाय थाबाय एन्ड थेंक इउ स' माच आंखौ बाहाय बरायनायनि थाखाय
मैं तो शामिल हुआ मैं तो शामिल हुआ ये सब के नाच मैं तो शामिल हुआ मैं तो शामिल हुआ बचा लेंगे इसको बचा लेंगे जरूर बचा जानाय लोंनायनि गोबांथार जानायनि जाग्रा फाखाय Jatuh. Jangan sidam. Đây cameraman ạ. Rồi bahay जोङो साहा लोंफैनो फैदों. साहा लोंसै जोंहा ज'नो बाहाय बुथुमजोब्बाय. नोंबो लोंदों ना? आब' सिलसिलानि सासे गिदिर आरोना माने बेखौ मादै जायो आरोना आब' सिलसिलाखौ. Laga, we have. छोड़ो ना फ्लावरा. You. Ayo, Cornel ka, dancer siya. Ayo, Cornel, no fibay. Ya, mo subi mai ka. Mai, habo ma. Ana, ice cream ka na na ma, kaya kaya. Bye bye. Mo san che. Ra thò là lại đi nè. Hơ bảy. One more. Yeah, được vậy. Wow. Ôi, wow, chỉ cái nổ đó. Ready? Keren. Yes, boleh. No, ini dah Pak. National ni biar. Hyderabad ni. Hyderabad ni. Hot price. Third prize मोनैबो. Oh, ओमफ्राय नैबे golden price माबानि जाहैबाय national ni. नानियानि बर' फैयासै भिडिअ'. नानिया. नैबे थार्ड. बे स्कुलनिसो. गासिबो गल माबा बेयो पुनेयाव गेलेनाय दङ हायद्राबादाव गेलेनाय दङ हायद्राबादाव टाइकान्ड'नि ना टाइकान्ड' ओमफ्राय बे साउथ जनाव गेलेनायाव गासिबो गल मोनजोबदों आरो नेसनेल गेलेनायाव ब्राउन्स मोनदों ओमफ्राय स्टेट गेलेबाथ' गासिबो गल्डआनो फैजोबो आं गेलेयाखै दै फिसाजोनिसो जोंबो गेलेदोंमोन नाथाय जोंना मोनसे स्ट'रि दङ सा गेलेनो मोनासै नै बेना ना गैया बेनोमोन आंना फिसाजोआ नेसनेल गेलेग्राया नेसनेलाव गेलेदों हायद्राबाद पुने
ओमफ्रायो आग्रायाव स्कुलनिफ्राय गेलेदोंमोन Wow, now I'm lucky. नोंसोर बायदि गेलेयोमोन आरो बेबो जोंनाव सुबिना taekwondo ने मोजां दाबो गेलेयो नामा एसे दिन्थिनो हागोन नामा गेलेनानै taekwondoखौ माबा देखायनो हागोन नोङो थांसै लोगोफोर कितना सुंदर माहौल है यार कितना सुंदर है कितना सुंदर है होने वाला है ये खाना है बड़ा पाव खाना है यार दिनै लोगोफोर बयजोंबो इन्ट्रेस्ट लानानै नोगोर मोजां मोनबाय एन्ड जोङो दिनै जानानै थांसै आरोना न'आव मोनाबायबो नोगोद ट्राफिकबोमोन दिनै हेपि निउ इयार ना मैसुराव थांसोगारदों मानसिफ्रा दिनै बांसिनानो लाइन ट्राफिकजोंमोन लोगोफोर जोंना